फैगासिनो दङ खाथिथारावसै सफैबाय नै सफैथारबाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुमा थारैनो बे समावथ' आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैमु नोगोराव आरो बे डिमाकुसिनि जि दैमु नोगोर बे दैमु नोगोरावनो जिथु फैगौ जानुवारि दाननि जि 11 आरो 12 बे सानथामनि हाबाफारि लानानै जि जानो थांगासिनो दङ मोनसे गाब गोनां हाबाफारि बेनो जाहैबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुमा आरो बे बोसोरसालिया जथुमाखौ दिनैनि सानाव मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय ओंखारबोदों माखासे जोंनि बर' हारिनि जाखांफु लाइमोनफोरा थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिदाखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जानो गोनां जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुमा 64थि आरो बे 64थि बोसोरसालिया जथुमाखौ दिनै बर' हारिनि जि हारिमुवारि मोसानाय बे मोसानायजों दिनै मुलुगाव दिन्थिफुंनो थाखाय दिनै साखाफारा जादों माखासे जोंनि लाइमोन जाखांफु सेंग्रा सिख्लाफोरा दा जों बुंनांगोन जिथु बेयाव बिथांमोना थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिथु नैबे डिमाकुसि सहरनि खोला फारसे थानाय जेम्स बेंगा जि गेलेग्रा फोथार आरो बे गेलेग्रा फोथाराव बेबायदिनो जिथु गावखौ जिथु सोलोंथाइ लाबाय थानाय बे हाबाफारिया बेयाव सोलिबाय थादों जिथु जोंनि माखासे बर' हारिनि जे उन्दै उन्दै लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ दिनैनि सानाव बिथांमोना जि बर'नि दोरोङारि जि दामनाय खाम सिफुं सेरजा आरो गोबां मोसानाय बे बर'नि जि दोरोङारि मोसानायफोरखौ लानानै दिनै बिथांमोना नैबे समाव जि जानो गोनां जि हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिथु बिथांमोना बेयाव जि मोसानाय सोलोंबाय थादों थारैनो बे मोनसे बाख्नायथाव जागोन जिथु फैगासिनो दङ मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमायाव नोंथांमोना माबायदि मोसानाय दिन्थिफुंनो बे समाव साखाफारा जादों आरो बेसेबां सिमहालागै नोंथांमोननि जि बेबायदि फोरोंथाइ होबाय थानाय बे जोङो 1 सप्ताहसो जाबाय दासिम जोंनि मोसानाय जा तालिम होनाया बेनि थांखियानो जाबाय फैबाय थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांगासिनो दङ देग्लायनि बे बोसोरसालिया जथुमाया जोबोर गाजा गोमजायै जागोन बेवहाय जोङो आरसिनि बानजाय आफादनि हारिमु दालाय आफादनिफ्राय जोङो गोग्गोमै बर'नि जा सुबुं मोसानाय बेखौ जोङो दिन्थिफुंगोन बेवहाय 120निबो बांसिन मोसाखावरि बिथांमोना मोसागोन आरोखि बेयाव गोबां हादोरफोरनिफ्राय बेयाव दावबायारिफोर फैगोन जोंनि नैबे जिथु जानो गोनां हाबाफारि बेयाव बाहागो लाफैगोन गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैगोन बेयाव बर' हारिनि माबायदि मोसानायखौ नोंथांमोना दिन्थिनो बेयाव साखाफारा जादों दिनैनि सानाव जोङो गिबियावनो जिहेथु बर'नि मुंदांखा मोसानाय आरो बियो भारतनि मोनसे मुंदांखा मोसानाय बयजोंबो मोजाङै अनसायजानाय आरो बुहुमनि समायना रमायनासिन मोसानाय सोमोनांथाव गोमोथावसिन मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायखौ जोङो मोसागोन बेनि उनावहाय बर'नि माखासे रायजो जानाय मोसानाय जेरै ना गुरनाय बिनि अनगायै जोंहा खेराइ आयदानि मोसाग्लांनाय सत्रालि दाहाल थुंग्रि कफ्रि सिबनाय आरो दा बिदिनो जोंहा दावस्रि देलाय आरो बायदि बायदि सुबुं मोसानायफोरखौ मोसाना देखायगोन आरोखि बे हाबाफारिया जिथु मोनसे जारिमिनारि हाबाफारि बे जारिमिनारि हाबाफारियाव नोंथांमोना दि नोंथांनि जिथु मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो मोननायनि खाबु दिनैनि सानाव दा बे बिथिङाव मा बुङो रायजोफोरनि जोङो गोजोननाय मोन्दों दिनै बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाया दिनै डिमाकुसियाव जाबायदि गाजा गोमजायै बेवहाय फालिनो थाखाय खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारियाव जों बाहागो लानो मोननानै जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों नंखायनो जोङो बानजाय आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम जों गोजोननाय फोरमायदों आरोखि नंगौ बिथाङानो जाहैबाय गोलाव समनिफ्राय जिथु नैबे जानो गोनां हाबाफारि जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुमा आरो बे 64थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै जिथु बर'नि जि माखासे दोरोङारि मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो दिनैनि सानाव जि बिथांमोना बे साखाफारा जागासिनो दं थारैनो बाख्नायथाव बेयाव 120 20 बा 30 बा 50 दिनै मोसाखावरिफोरा बै हाबाफारियाव मोसागो होगोनखौ दिनै बिथां फोरोंगिरिया नैबे समाव बिथाङा जोंनि गेजेरजों फोरमायना होदों जोंबो हास्थायदों जिथु बिथांमोननि जि बाहागो लानो जुदि आरो बे जारिमिनारि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया बिथांमोननि थाखाय मोनसे खाबु गोनां
होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव आरो जों बुंबावनांगोन जिथु बेरा फारसे बेयाव सोलिगासिनो दङ माखासे जि भलन्टियार्सफोरनि थाखाय जिथु बेयाव सांग्रांथि होनाय आरो बेफोर बिथांमोनखौ फोरोंथाय होनाय दा बेनि बागैबो जों बे समाव गुवारै मिथिनो नाजानाय बिथांमोना दिनैसिमहालागै माबायदि सांग्रांथि जागोन बिनि बेलायाव थारैनो जों जिथु बुंदों जिथु बेराफारसे जिथु बर'नि दोरोङारि मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बेराफारसे बे हाबाफारिखौनो साबना हामना खालामनो थाखाय दिनैनि सानाव जे बर' हारिनि जे माखासे लाइमोनफोराबो दिनैनि सानाव ओंखारबोनानै बेयाव माखासे गोथौ जिथु सोलोंथाइ भलन्टियार्सनि थाखाय जिथु सोलोंथाइ बे हाबाफारिखौ लाबाय थादों बेयाव नोंथांमोना नुबाय थादों बेयाव माखासे जि हौवासाफोर आरो हिन्जावसाफोर जिथु भलन्टियार्सनि थाखाय बेयाव माखासे सोलोंथाइ लानाया बेयाव सोलिगासिनो दङ आरो बेखौ दैदेनदों माखासे जोंनि नैबे डिमाकुसि दख'रा आफादनि जि मावसोम बिथांमोना आरो बिथांमोननिफ्रायनो आं बे समाव थोंजोङै मिथिनो नाजागोन जों जे जानो गोनां जि 63थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि थाखाय नोंथांमोना जे भलन्टियार्सफोरखौ दिनैनि सानाव गोख्रों खालामगासिनो दं बे बिथिङाव मा बुंगोन आरो बेसेबांहालागै नोंथांमोननि खामानिया आवगायखो गिबियावनो 63थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमानि भलन्टियार साब कमिटिनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दा बे समाव डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मैखोम भलन्टियार साब कमिटियाव बिबान लानानै खामानि मावदों आरो बेवहाय गासै हौवासाफोरनिफ्राय 100 टारगेट खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे हिन्जावसाफोरनिफ्राय 200 टारगेट खालामनाय जादों बिनि गेजेरावनो दायो साबसिन हिसाबै मोनसे 50 ग्रुपनि हान्जा हौवासाफोरनिफ्राय ओंखारबाय आरो बेनि गेजेराव 50 हिन्जावसाफोरनिफ्राय 100 जन मोननै ग्रुपनि हान्जा बियो ओंखारबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि साखाथियाव थानाय दख'रा जेरैहाय होननानै बुङोब्ला फेरगाव आरो खाग्राबारियावबो खाग्राबारियाव मैयानिफ्राय मोनसे मावसोम हान्जानि एनसिसिनि ट्रेनिं सोलिगासिनो दङ जोङो डिमाकुसि दख'रानिफ्रायनो बेखौ बियार खालामदों खाग्राबारि दख'रा एबसुनि मददजों बेजों लोगोसेनो दिनैनिफ्राय फेरगावआव मोनसे एनसिसि केम्प बेयाव ट्रेनिं खालामनाय जादों आरो बिथांमोनखौ ज' 2 तारिखआव फैगौ 2025 मायथाइनि 2 जानुवारि खालाराव जोङो कम्बाइन प्रेक्टिस खालामनाय जागोन बेजों लोगोसेनो रौतानि नर्थ इस्टनिफ्राय मोननै हान्जा फैगोन डिमाकुसि डन बस्क'निफ्राय मोननै हान्जा रेडियन स्कुल डिमाकुसिनिफ्राय मोननै हान्जा खैराबारि एनआरजिएसनिफ्राय मोनसे हान्जा बिदिनो 9टा 10टासो एनसिसि हान्जा जोंनि गेजेराव फैगोन आरो बिथांमोना एनसिसिल' खालामगोन बेजों लोगोसे जुथुमाखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय जोङो 300सा भलन्टियार मावसोम हान्जा एक्सट्रायै रेडि खालामनाय जादों बिथांमोनखौ जोङो फैगौ 6 जानुवारिनिफ्राय जिहेतु एक्जिबिसना स्टार्ट जागोन बेनिफ्राय बेयाव हल्ड खालामनाय जागोन मोनफ्रोमबो जिथु हाबाफारिनि गुबै बिबाना नोंथांमोननि सायावनो जागोन बेयाव नोंथां हाबाफारिनि फेलें जानाय जाफुंसार जानाया नोंथांमोननिनो दायथ'आव दं बैखौ दिनै नोंथांमोना हाबाफारिखौ मोनसे मोजां आबुं महर होनो थाखाय दासिमाव माबायदि साखाफारा जादों साखाफारा हिसाबै मावसोम हान्जा हिसाबैथ' जोङो अलमस्ट 100% साखाफारा जाबाय जोङो जोंनि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै 64टा गामि दङ आरो बिनि गेजेरावनो 29टा इउनिट एबसुफोर दङ बै 29टा इउनिट एबसुनिफ्राय गासै जोङो 10 मावसोम हान्जा बिहरनाय जादों आरो बे लेखा जोङो अफिसाव मैयानिफ्राय हल्ड खालामदों गासै 28टा मावसोम हान्जाफोरा अफिसाव हल्ड खालामबाय आरो बिथांमोना फिल्डआव जुथुमानि फिल्डआव जिमानखिनि खामानि मोनसे मोननै साखोन सिखोननि खामानि मावबाय थादों बेखौ खालामनाय जादों बेजों लोगोसे 6 जानुवारिनिफ्राय 200सा मावसोमफोरा बैयाव थागोन आरो बिनि थाखाय जों रेडि हाबाफारि नायनानै बिथांमोनखौ बाहागो खालामनाय जागोन नामा जितु भलन्टियार्सफोरनिफ्राय बे स्पेसियेलि बेबायदि माखासे फर्सेस टास्क बेबायदि बानायनाय जागोन नामा ग्रुप वाइसआव बेबायदि बेखौ जोङो साननाय जादों 30सानि मोनसे स्पेसियेल हान्जा दङ बे 30सा भलन्टियारफोरा जुथुमायाव जिखि खामानि मावा मानो बिथांमोनखौ इमारजेन्सि केसाव जोङो 30सा भलन्टियारखौ थागथियारि खालामना दोननाय जादों बिथांमोना रिजार्भ भलन्टियार बेजों लोगोसे प्लाटन 8टासो प्लाटन खालामदों आरो बेखौ लिड खालामगोन जोङो मेम्बार सेक्रेटारिनिफ्राय लानानै भाइस चेयारमेनफोरा बे 8टा प्लाटनखौ थिग दैदेनगोन बेजों लोगोसे बिथांमोना लामानि ट्राफिक जाम पेन्डेलनि सिङाव मेन पेन्डेलनि सिङाव साइनासालि सिङाव डेलिगेट हाउसनिफ्राय लानानै बाजार आरो एक्जिबिसन बेफोराव एक्सट्रा प्लाटनफोरखौ थिग खालामनाय जादों गेटआव नायनो थाखाय एक्सट्रा प्लाटन थिग खालामनाय जादों पार्किंखौ नायनो थाखाय एक्सट्रा प्लाटन थिग खालामनाय जादों नोंथांमोननि बायदिब्लाथ' एनि सिटुएसन एनि प्रब्लेम थारमाने बिसोर फेस खालामनो दिनैनि सानाव जानजि खाफ्राबाय अलमस्ट 100% जोङो जानजि खाफ्राबाय नंगौ जितु बिथांमोनानो जाहैबाय नैबे जानो गोनां जि 63थि बोसोरसालिया जुथुमा मिरु बर' थुनलाइ आफादनि बिनि जितु भलन्टियार साब कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो बिथांमोनानो थांनाय गोलाव समनिफ्राय जितु नैबे डिमाकुसि सहरनि खोला फारसे थानाय जि जेम्स बेंगा जोलुर गेलेग्रा
गेलेग्रा फोथाराव बिथांमोना बेबायदि NCCनि मोनसे ट्रेनिं खालामनानै होनाय जादों आरो बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों जिथु मोनफ्रोमबो जि हाबाफारियाव जि थिखानाय बे हाबाफारिनि सायाव नोजोर बोनानै दिनै बिथांमोना हानजा हानजा बेबायदि जुनिया बाबै बा आलादा बाबै बेबायदि मोनसे हानजा दानानै होनाय जादों भलन्टियार्सफोरनि गेजेरनिफ्रायनो होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बिथांमोना फैबाय थानाय जिथु हाबाफारि बेखौ 100% जाफुंसारनायाव जोंनिफ्राय मदद दङ होननानै दिनैनि सानाव बुंथिनानै दं जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै जि जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया दिनै मोनसे गाब गोनां महरै जाफुंसार मोनगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि